बेन्डेज खानानै दं आरोना दै सानानै बाथ' गथ'आनो आखायानो बुनानै दंजोबो आरोना फिसाया बिराद दुस्थ' गिन्द्रा बबेनि साहानि सानजानि साना अबेजों ओंखारदों दिनै सि सुना लानो बारथा एकथायाव सुनायानो जाया मानो नों सुफेरामोन ना जिन्दगि रानगासिनो गानगासिनो दिनैसो डाइलग मारिदों 10 बोसोराव खनथाम सि सुबाय खोमा दिनैजों 12 बोसोराव नङा होनसाय 11 बोसोरावसो दा मा जादोंलाय मेगि ओंखाम जाखांनानै मेगि जाबावबाय नै बे जुथाया दस्रायाव दोननोसै आरो बेबा मेगि जादों मेगि जाजोबदों मेगिया गैला ना संखानाय गैलामोन जाजोबदो होमबालाय आं संना जाफिनसै दैसाया मेगि जादों जा बाबा उन्दुनो ओंखारबायलै 5:30 सिखारदों बे गालिया दुगैहांबाय दा आं गाबोनसो दुगैगोन खनसेनो फुजा होनो एसे दंबायोमोन जि होनाय जाय दं होनाय आबै ना सोना बुरजा जाबाय एसे संख्रि बानलु नांनायखौसो जायो बेबो जि दैल' दै थ'थ'बो जाया बिजु खालेजखौ माबादि खायो नोंबाय आं थुलाया 5 मिनिट थानानै 2 नाम्बार ना एबारहाय 2 नाम्बार दे माइखो खेवना हर दे मैगं बिसियाबो जायो नामा बिसिनांहा दे नों माबा डाक्टार जाबाय आं मेगननि थरसे बावनोसै हाबैखादों दा जाबाय बन्द' खालामदो आरो आफानि दंबावो दाना आइ ड्रप मेगन गाज्रि जाजोब्बाय आरो नोंसोरो गासिबो आंल' मोजांसै जि अखा हादों आं मोनायावहाय ओमफ्राय मैगंफ्रानो बुफ्ले जाजोबलायबाय आरोना ओमफ्राय सान्दुं दुंबावबायनो स्रांनो नायसाय एखे मोनायाव जा अखा हादोंमोन आरोना ओमफ्राय नै दैसाया साइकेलजों गेलेगासिनो आरोना दुस्थ'आनो सानजौफुआवबो उन्दुनो मोना ओरैबायदि दुस्थ' सानजौफुफोर मानि उन्दुआ आरोना दैसाया बिदिनो फुङावहाय एखमबा 6:30 एखमबा 5:30 7टासिमाव सिखारहैयो आरो ओमफ्राय बिदिनो माबासोआव 9टा 10टा 11टासिमाव उन्दुहैयो आरो 9टानिफ्राय 10टासिमनि गेजेराव उन्दुहैबाय ओमफ्राय 11टा 11:30 बाथाय सिखारबाय बे समाव जोंहा सानबा गुसुंना ओमफ्राय ओंखाम जायो आरो ओंखाम जाखांबाथाय सिखारबाय आरो बे जों उन्दुनो नागिरबा बे सिखारबाय ओमफ्राय अबेहाय उन्दुनो मोनबावनो बेखौनो नायबाय थादो गेलेनायाव ओरैबायदि दुस्थ'खा आरोना मानसियाथ' सेकेन्डबो दलद थाया 4टा जाबायथ' आफा मेगनाव मुलि होला हा अबाव दोनदों नैबे खाथरनाया दा मोनब्रैया खाना हाब्रु जाजोब्बायलै नै चावमिन सावनानै जानोसै आंहा चावमिन लाबोदोंमोन आरोना जोंहा आइया माने बिखुनजोआ ओमफ्राय ससबो लाबोलायखाबावदों आरोना
ओमफ्राय चावमिन मोनसे मेगि मोनसे आरो सामब्राम बिलाइ होनानै सामब्राम दरनै होनानै एवो आं सावनानै जानोसै नुदों चावमिन सस दुन्दिया आरो नैबे थाइबें गाजर होलायलायबाय आरोना ओमफ्राय आलु ओंख्रि लालायलायबाय आं साइडआव ओमफ्राय गालिया जागासिनो दं स्कुला दासो गबोदों आरो दा खयथा जाखो 4:30 जाबाय आरो जानोसै मोनाबो ओरै जागासिनो दं दै बुरजानो दंना गैयाथाय Baba fैदा Disha Disha fैद' ओइ fैद' Baba fैद' बला थारमाने सौखि सिङाव हाबनानै दंहैयो आरो लायनो थिनबाबो लाया गियो आंखौसो थोनो उल्था बला हनै दैसा लाय थां थांद' लाय थांद' बला बाबा लाय थां अखा खोरोमगासिनोलै जोंथिं लायद' बला दैसा आयु बारहुंखा बारलायलायबाय गोजां बोथोराव बोरै बारहुंखा बारखो नायलाय आयु नै बारहुंखा बारदों जोंनि गसाइगावआव गोजां बोथोराव एसे बारहुंखा बारोलै एसे माबानो बारहुंखा लोगो मोनबायमोन नोङो गथ'आ फैखायाबा हम बोलायथारबाय नै ओरैहाय नै जोंहानि दैसाया दरजायाव आखाइ खेबजादों आरोना आखाइ खेबजानानै जोङो दा डाक्टारनाव लांनो ओंखारबाय आखायानो दाब्ले जालांदों आरो बादों आइ लोखि मुलि हरबाय मुलि लोंहोबाय ओमफ्राय बेन्डेज खाबाय आरोना एसे मोजां मोनबाय बियो खेला गेलेबाय आरोना एसे गेलेबाय मुलि हरनानैहाय ओमफ्राय बिदि बुगाथाराबा गाबोन डाक्टारनाव लांनांगौ होननानै बुंदों आरोना एक्सरे खालामनो आरोबाव दैसाया उन्दुबाय आरोना औ ओमफ्राय नै आखाइया बेन्डेज खानानै दङ आरोना दैसाना नै अन्थाव गथ'आ नै आखाइयानो बुनानै दंजोबो आरोना फिसाया बिराद दुस्थ' आरोना ओमफ्राय जानाया नैबे दरावनो जादों आरो नैबे जोंनि दरावनो थारमाने दरा बिदि खेवनायमोन आरोना ओमफ्राय दरा बिदि खेवनायावहाय नै मानसियाहाय ओरै हाबनानै आखाइखौ बै सिङाव ओरै सोदों आरो नैबे जायगायावहाय ओमफ्राय सोनानै आखाइ थाइसेजों ओरै नारनानै लाबाय ओमफ्राय नैबे जायगायाव थाब फैबाय आरोना बेबायदि ओमफ्राय बख'नो हायाखिसै दरखौहाय ओरैबो नारनो हाला ओरैबो थांला ओरैबो फैलाय जाबाय आरो दरा ओमफ्राय आखाइया बावनो दाब्ले सेबथा जाबाय आरो ओमफ्राय आङो खन्था गोलावजों नैबे जायगायावहाय सोनानै एखावबाय आरो दरखौहाय ओमफ्राय नैबावबो एखावदोंमोन सिखा खबदाजों हायाखै ओमफ्राय खन्था गोलावजों एखावथारनानैसो बख'नो हादों आरोना जा दुस्थ' जाबायलै दैसाया जोंना खस्थ' मोनो गावनि थाखायनो ओमफ्राय दा नै फिसा उन्दुबाय आरो